थाबाय नायथारनिथ' आरो आंसो गिनाय नांबावो ओइ खारबायमोन दा ओइ Happy birthday. So guys, kali pujani malai नै बेयो माबा लाखिदोंनो फैसा थिंख्लि किन्तु आंनावबो दंखायोना दाखाल बावैनो लाबोना दोनफैखानाय दा सानैजों नायनो नागिरदों सोर बांसिन फैसा जमायनो हायो नों मानिफ्राय फैसा मोना जमायगोन नोंनिफ्राय खावबाय दा बेनि सिगाङावनो आङो बोरै आंनि माबाया बेनि सिगाङावनो आङो फैसा सोना देखायदोंसै आं बेनो नायफै ओइ आंनिया जमायनोसै आं 500 थाखा सोना दोनबोनोसै नै नोंनो दंबा आंनोबो दं सोर देलाय सोलाय नायनि आं नै आंना 500 हाबबावबाय आंनियाबो 500 हाबबाय हाब ए मा हाब बोरो नोंनिखौ नायनि एबार दे बोरो देलाय देलाय सैना सोना नायथारनि आं देलाय सोनोसो नागिरदों वा देलाय गांनिखौ सिखागोन माइ हानायनि फैसाखौ जमाय गांनै जागायबायानो आं दिनै गांसेल' सोबाय ओमफ्राय मालाय नै गांनै सोबाय बे आंनि गोजाया आंनि बेयो बेना नायदोनसै सोर बेसेबांखिनि माहाजोन जाग्रोयोबा 5 थाखाया नेनानै थाग्रा दे नोंनो दंना गैया आंनोबो गैया दे आंनोबो थाइसे सोना दोन नङाबा थाइसे जाबाय दे बे आंनि नायदोनसै So guys, welcome back to my channel another vlog. So guys, दिनै happy Diwali ना so बयनिसिमबो happy Diwali लोगोसे दा जोङो थालिर बिफां दाननो नागिरदों ना ओमफ्राय नों बेरहोनो हायो ना हाया हायो इखौसो बेरहोगोन आं दा आं फिसाखौसो बेरहोगोन ओमफ्राय जाय आइयाबो फुजा होनो नागिरदों दा जों थालिर दंफां दानना लाग्रोनोसै फै समबो गैला बारा हा इजा फै इजा थाव नांगोन आंनो दा लायगोन र' दसे थानानै आलारि बाथि दा जोङो रेडि खालामना लाग्रोजोनसै फार्स्टआवनो माने थालिर बिफां गायनांगौ ना दा थालिर बिफां दानग्रोनि फै इजा लामा गैया खोमा आजा आजा जल्दी आजा So guys, दा जोङो थालिर बिफांखौ दानना लाग्रोजोनसै नै बेखौ फसायखाबाय जोङो ओइ खलाय नाङा इसां गुदि दानखोमा न' एसे माबायनो दान इजा फै थालिर बिफाङाथ' गोलैखाबायानो बेनि आगोलाव आं बाजाराव थांना फैनायखौ नायना लाग्रोदो एकदम गोलावखौ नायगोन हरलाय कालारिं 270 दे बरलाय मा भिडिअ खालामबाय दं आया दखाननि खोलाया सोरखौ लानांगौ जाखो मानसि भिर दे जुदो थाबनो जाबाय So guys, फांसे दानखांबाय जोङो बेनिफ्राय फांसे गावबा गाव दानना लाखादोनसै ना साजायखागोन गावबा आरो फांसे दानदोनसै बेजे ओरै बाबा सांगिलखौ थिखांनो हामारो आरोना नों सलिडखौ रोखोम जानायलायासे सेलखौ बोखार थाब टाइम गैया मानसिया धरफर जागासिनो इखौ बोखारलाय हनिहाय दे थाबनो बेयाव फांसे आरो बेयाव फांसे बानाय दोनसै फांनै लाबोखाबाय जोङो बे मोनसेया आंनि बेयो माइदांनि ना बेरगोया नोङा मा दाबो गाया नामा दा गामियाव साफा गायनायनि लाहार फाहार बैजाथ' सोरबा गायखांजोब्बाय नो आरो नै बिसोरनाथ' लामायावनो पुरा गिलि जालाङा इजा मोखाङाव होबाय बै बिलाइखौ माबानिया आरो बिदिनो जाबाय आरो खेंख्रा खालामनानैलाय जागोन दे नैजा फिदिंबो एसे फिदिंबो जादो फिदिंबोलै नैजा थालिर बिलाइ ओइ बारायजा सिदा थाबा सोरबा ओरै बोना दे 1 2 3 ओइ
आरो हाबलां लagi माबे Hayw बिलाइ Hayw bilang दिल बानायनो नागिरदोंमोन जाहैदिया बिबार होजोबनांगौ बिबारा होजोबनाया जायाखैनो दसे थानानैसो जाजोबसिगोन नामाथाय गोजावबो होनांगौ बेयाव लाब बानायनो नागिरदोंमोन खिन्थु बैयो जाहैदिया डिजाइना थेवब्लाबो जेबो नंला दा नायनोसै र' ओमफ्राय लाइट होगोन सानदोंमोन आङो दा समा जाहैगोन ना जाहैलाथाय आरो तार सार बहुद खामानि दं स' गाइस फाइनालि दायो जोङो साथि लागायदोंसै आरो दे र' बेखौ सालारि बाथि सावग्रोदोनसै जाबाय हाय बेजा नायहरनि र' आरो जायलाय जोंहाबो सावदोनसै दासो लागायदों जल्दी जा खतम 1000 টাকা লস 1000 টাকা গোল 1000 টাকা ফাটাই দিল হ্যাপি বার্থডে টু ইউ হ্যাপি বার্থডে হ্যাপি দিওয়ালি গাইস দেলাই সাও সাও এ হে আচ্ছা Happy Diwali! Biar dia nih mati ini memakar ya. Aku malah. Hujan kan dulu. Nah, lagi. Kunci. Oh, ilisan gila ya. lah. Dim cuma gina kia. Fai, mari itu fai. Oh, neng mana ready taka? So guys, beliau masih sama. Wah, ini kecil orang nggak tuh? Sauna hei. Mana dia? Mau makan ini nama? Wah. Neng Hayw. Sao Hayw đây? Wah, Saonw gereng delay Saw. Dia masak sih. Saw. Ini mas pare. Sampai naik tarni tuh aro, angsu gini nang bau. Hei, armai bendana yang gede. Hei, tap karena ada yang batai. Oh, kata. Hei, mau deh kata nama. Amare lei danger. Saya mau makan Saonw gak orang apa bipur. Ada giderku batai sih gini gitu na. Bipurku sih sibang kini jebu saya ada. Saw saya Hayw batai. Hei, masuk ide. Hei. Enggak, terjebak. Happy Diwali. Hei, Rinje. No. Deh. Suara. Son. Hei. Angniprai bangsin serba Hayw matu. Angsi giar isi. Wah, moजां मोनदों जालाय. Guys. Hei. No, nunggu proses Saonw. Yang cawah. Ya. No. Yang cawah. Hayw no, lah ya. Nang. Kau udah kesana nih. Oh. Ginani mana? Fuljauri Saw. Gelau Fuljauri kena sunbubaय na आङो लाना फैथां. न'निफ्राय लाना फैथांलाय. Fuljauri.
Foto लादेनसै मोननैसो हरनि कालि फुजा So guys नाय बेखौ नाय गोजौआव गारबावगोनसो नो ओइ गार ओइ हामारो माथो आरो देलाय ओइ oh my god गोजौ ओइ ओइ बोरो हामारो आं जेसेबांखिनि हाया बे हाजोबो साफा दे आरो सावलाय आं नायग्राल' दिनै खालि नायनाल' थाबाय दं आं दहायनिफ्राय दे tam ओइ ha जाय लाइन दासो लाइभ होखांदोंमोन आङो ओइ खुमाय ओइ हा नोंनि गारनायानो गाहाय गोजौआव गारहरनो हायाखै नोङो